गसाइगाव जिखिनि रन्जन दुब्लिनि माखासे हान्जाया इउपिपिएल हान्जाखौ मदद खालामदों दा बिथांमोना फर्मेलि बेसेबांसो सैथो नोंथांमोननि ग्रुपनि हान्जानि खुलुमबाय बयनिसिमबो आरो माने बे मिडियानि थ्रुयै जे आङो माखासे क्लियारिफिकेसनखौसो होनो लुबैदों जोङो रावनिबो बिरोधि बुङा आरो बुंनांगौबो गैया आरो बेयाव मिडियायावहाय खोथा बुंलायनांगौनि जोंहा जेबो रिजन गैयामोन किन्तु मोनसे खोथा जाहैबाय रन्जन दैमारि फेक्सन होननानै बुंबा बेयो मोनसे अर्गानाइजेसनथ' आरो बेयो सोरबा सासे सानैजोंहाय ओरैनो सालायजानाय नङा बेयाव रुल्स दङ डिसिप्लिन थायो गोबां खोथा हाबनानै थायो आरो संगठनखौ दैदेननोब्लाथ' सानै साथामजोंबो नोङो बिबान लानानै दैदेननोबो हाया गतिके बेयावहाय उइदाउट एनि जोंनि कनसार्न बा जोंहा रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै नेशनेल काउन्सिल मेम्बार दङमोन बा प्रेसिडेन्टशिपनिफ्राय लानानै जाय संगठनखौ दैदेननो लिडारफोर बिनि गेजेराव आंबो सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि बारग' हिसाबै आंहा बुंनांगौ दङ खारन मैयानि स्टेटमेन्टखौ बिथां अनजालु जेनेरेल सेक्रेटारि बारग' ओमफ्राय दानसोरां बेबो एजिएस ओमफ्राय स्पिकार जोंना रिमेनलां बिथांमोना जि खोथा बुंदों बेखौथ' जोंजोंहाय अफिसियेलि सावरायलायनाय जायाखै आरो बिनि उनाव दाख्लि बिथांमोना खोन्थानाय जे जोङो दाख्लि प्रमद बर' बिथांखौ लोगो लादोंमोन गोबां समयसाफोरनि थाखाय जोङो एक्जिस्टिं दानि रुलिं गभर्नमेन्ट जितु बिटिआरनि इउपिपिएल सरकार बा बिजेपि जायफोर दङ बिथांमोनजों जोङो सावरायदों एसे आरो सावरायबावनाय जागोन होननानै जोंनो मोनथिहोनाय रिमेनलाङा जोंथ' मोनथिया जे बिसोरो मैयानि गेजेराव जे स्टेटमेन्ट जोङो इउपिपिएलखौ जोङो रन्जन दैमारि फेक्सना सापर्ट खालामबाय होननानै बुंनाया जोंहा बेयावसो बुंनो गोनां दङ नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिनि फेक्सननि जानानै लिडारबा आरो नोंथांमोनानो दायथ' दंखायोबा नोंथांमोना मावखानांगोन आरो दिनै जाय बिटिसिआवहाय दङ जायहा सालायदों डिपुटि चिफआनोथ' जोंना एनडिएफबि फेमिलिनि आरो फेरेंगा दङ जोंना सानजारां दङ जोंथ' एखे बे सानजारां बिथाङाबो मिथिगोन एमसिएलए उदालगुरिनि दा बेयावहाय जोंहा एसे कनफिउज जादों बेखौनो क्लियारिफिकेसन खालामनो लुबैदों जे जोङो दाख्लै सावरायनायमोन जुदि इउपिपिएल सरकारा दिनैनि दिनाव रन्जन दैमारि फेक्सनखौबो नांगौ नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो बिनि गेजेरजोंसो गोबां समयसाफोरनि खोथा बेयो जोङो लुबैया जे बिथांमोना मोजाङै मावनो थाखायनो बेखिनि लाइनखौ लिंकखौ लादों थिग दङ किन्तु दिनै उइदाउट माने जों सावरायलायालासिनो फर्मेलिटिस गैयालासिनो दिनैहाय बै समावहाय जोंहा कड अफ कन्डाक्ट दङमोन जोंथ' दिनैसिमबो गोसोआव दङ जे एनडिएफबिआ मेम्बार शेल अबे अर्डार्स मेम्बार शेल बि पलाइट एन्ड जेन्टेल मेम्बार शेल नट टेक एनि इन्टक्सिकेटिं ड्राग्स मेम्बार शेल नट टेक लिबार्टि विथ मेन अर वुमेन जोंहाथ' साननाय दङ ना जोंखौ फोरोंबोदों जोंनाव दाबो दङ गतिके साथाम साब्रैया दिनैहाय माने गोसो जायोब्लानो संगठनखौ सालायनो हाया खारन दायथ'आ बयनावबो दङ बयखौबो लानानैसो संगठनथ' बिनि सायावनो जोङो क्लियारिफिकेसन होदों जों सापर्ट गैया बेयाव बिथांमोन साब्रै साबाया दिनैहाय थांदोंब्लाबो गावसोरनि पार्सनेलिटिनि खोथा बेखौ आं बुंनो हानाय नङा आरो बिथांमोना जे नोंथांमोना जे बुंबाय पार्टियाव बा दोलोआव जेबो फर्मेलिटि सावरायालाबानो बिथांमोना बाइ इलेक्सन इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो थांबाय बिथांमोनखौ नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो दा खालामनायनिथ' जेबो खोथा गैया माने आंनि बे बिसोरनि स्टेटमेन्टनि सायाव रिप्लाइ होनायखौ बिथांमोना बुङोबा बेखौ रायज्लायजागोन जों बुंफिननो हागोन जों बिथांमोननि एगेन्स्टआव बुङाखै बिथांमोननि स्टेटमेन्टनि माबायावसो रिप्लाइखौसो जों होदों क्लियारिफिकेसनखौसो जोंहा बिसोरखौ खालामनांगौ आंहा बेयाव बुंनांगौ गैया खारन आङो अधिकार गैया बेयाव बुंनो बिथांमोना जे थांबाय नोंथांमोना बिसोरखौ माबा मोनसे रिप्लाइफोर हरजानो लुबैयो नामा गावसोरखौ जेनेबा नोंसोरनो क्लियारिफिकेसन हरजानो लुबैयो नामा नोंसोरो मानि थाखाय थांदों बेखौ बिथांमोना नायोबा बुंफिननो हायो आरो बेबायदि मोनसे फ्रेश स्टेटमेन्टनि थ्रुयै होआलासिनो
बाय अरेलि जोंहाय भारबेलि जोङो फनावबो रायज्लायनो हायो होमबानो जों साबसिन मोनगोन खारन जोंनि माने न'खरसेनि समयसाखौहाय मानोथो बुंलायबाय थानांगौ जाखो माने ओरैबायदिबो जायोथ' जे बबेबा पार्टिया माबा मोनसे जादोंबा बेखौ खेबखांनो नागिरो सोर सोर लिडार दङ अनजालु दङ दानसोरां दङ रिमिलां दं बिसोरखौल' लिडार सानो नालाय नङा होमब्ला रन्जन दैमारि फेक्स'न बिसोरखौ बुङोब्लानो रन्जन दैमारि फेक्स'ना गैला होननानै सानो ना आथिखालाव बिटिआर दफा बायदियै जेनेबा रन्जन गनाय सिमा बारायनाय रिहेबिलिटेसन गोबां दफाफोरा माबायदि पर्यायाव दङ खामानिया गासैबो हथादै जाजोबा बेखौ जों अबजार्भ खालामदों ओमफ्राय थाबाय थानाय जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना बेसेबां मावदों मावाखै दिनैसिमबो रिजाल्ट गैयैखाय जोङो फोथायनो हायाखै आरो ओरैनोबाबो सारनि बेल मुभ खालामनाय बेल पिटिसननि खामानि बेखौथ' गभर्नमेन्टआ खालामाखै आरो सोरबा बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेल पिटिसनबो होनाय नङा बेखौ जोंनिफ्रायनो खालामनाय जादों बे बाय इलेक्सन जोबोब्ला कालि फुजाफोर जोबोबा सारनि जिथु प्रसेस हियारिंनि प्रसेस दङ बेखौहाय मैया आङो एसे खबर लाहरदोंमोन माने थाबैनो मोनथिगोन आरो बिथांमोना बुंबावदों जे जाया रुलिं गभर्नमेन्ट दा बिजेपिएम बा इउपिपिएल रुलिं गभर्नमेन्टजों थानानै खामानि मावनायनिबो खोथा दं रुलिं गभर्नमेन्टआ जेब्लाबो रेसपन्सिबोल गासैनि बिथिंनि सायावहाय जाया रुलिंआव गैया बिथांमोननि खोथाथ' गनायजायाबो ना आरो जाया गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना पावारबो दङ आरो गासैबो एक्टिभिटिसखौ बिथांमोना मावनांगौ बेवहाय सोरखौबा दुसिना लाब गैया नोंथांमोना मावनांगौखौ मावथारनांगोन रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानियानो जा माबा मोनसे दिनै बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जेसेबां मावनांगौ दङ जाखिनि दायो सिङाव मावदों मावजायाखै बोरैब्ला नोङो बेखौ मावफुंनो हागोन बेखौ सिन्था खालामनांगौआ बे जोंनि नङा जोंनि बुंनायाथ' बेवहाय गनायजानायबो नङा गतिके जायहा पावाराव दं बिथांमोना खालामजोबनो हायो बेखिनि सुफुंजागोन होननानै बुङोमोनबा जोंनि लिडारफ्रा दिनै बेखौहाय जोंनि गेजेरावहाय क्लियार होनांगौमोन जोंथ' मोनथिया जोङो सावरायजागोन माब्ला रायलायो माब्ला लिंहरो बेखौ डेटखौ फिक्स खालामनानै रिमाइन्ड बिथांखौ बुंनाय बेनि उनाव जोङो मोनथियालासेनो मैयानि दिनाव जे बिथांमोना जि स्टेटमेन्ट होदों बेयाव जोङो सापर्ट गैया जोंल' नङा जेसेबां दङ बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार गसाइगावआव सेंग्राफ्रा बयबो दिनै बिनि एगेन्स्टथ' नङा क्लियार होफिननो थाखाय जोङो रन्जन दैमारि फेमिलिया बिथांमोननि बुंनायनि सायाव जोङो सापर्ट गैया मानो होननानै बुङोब्ला जोंनो अफिसियेलि डिक्लेयार होआखै जों सावरायनाय गैया बेखायनो जोंबो सापर्ट गैया बेखिनिखौ आङो क्लियारिफिकेसन होदों जाहाथे कनफिउज जाया भटखौ सोरनो होनांगौ होनाङा बेखौ सोरबा एनडिएफबिआ दिनैहाय रायजोखौहाय जोङो सापर्ट खालामबाय इउपिपिएलआव होनांगौ बिपिएफआव होनांगौ होननानै बुंब्लाबो सोरबा होग्राया होखाथारो गावनि गोसो बायदि बेखायनो जोङो दिनैनि दिनाव बेखौ जोङो एनडिएफबि फेमिलि मोनसेया माने रन्जन दैमारिनिया जों सापर्ट खालामबाय होननायाव जों सापर्ट गैया वी आर आनहैपि गुबुन दोलोखौ सापर्ट खालामनायनिबोथ' जेबो माबा गैया नोंथांमोना बेबायदिथ' जोंहा सिद्धान्त गैया खारन मोनफ्रोमबो दोलोआ जोंनिसिम एप्रच फैयाखै नोंथांमोना नैबे इलेक्सनावहाय बा इलेक्सनाव जोंखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिपिएफनिफ्रायबो फैयाखै इउपिपिएलनिफ्रायबो फैयाखै जोङो माने गेजेराव दं आरो नोंथांमोननि दोलो संगठननिफ्रायबो डिसिसन लानाय जायाखै बेफोरबायदि डिसिसनाथ' दिनैहाय बिथांमोना जेरैहाय लिडार गावसोरखौनो लिडार होननानै बुंदों लिडार साथाम साब्रै लिडारानो गावसोरनो डिक्लेयार होदों बिथांमोना खालामनो हागौ खिन्थु दायथ' दं हिसाबै बिथांमोना हयथ'बा मोजांखौनो सिन्था खालामदोंदां सिन्था खालामदोंबाथ' नोंसोर साथामाल' साब्रैयाल' सिन्था खालामनो हायाना जोंबोथ' दङना लिडारा सोर नोंसोरल'थ' लिडार नङाना जोंबो लिडार रन्जन दैमारिनि प्रथम सेनियर मस्ट लिडार होननानै बुङोब्ला बे अन्थावाबो रन्जन दैमारिनि
दा बे खेथ्रआवथ' हाइकामान्डनिफ्राय जेबो उमुक उमुकखौ सापर्ट खालामनायनि खोथायाथ' बेरखाङाखैमोन। बेखौ जोङो रायलायदों, बयजोंबो सावरायलायदों जे स्टेटमेन्ट होजागोन होआ, ओमफ्राय क्लियारिफिकेसनखौ होआबा खारन जोंबो नांफायो, खारन जों मोनथियै बुस्थुखौ बिथांमोना खालामदोंब्ला